खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी। बे समाव आसाम विधानसभा बियाबा बिटिसिआव गासै मोनजिबा विधानसभा बियाब दं आरो बे मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेरावनो 19 नं सिडली विधानसभा बियाबाबो मोनसे आरो बे 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबाव बीपीएफ आरो यूपीपीएल थामहिनबा यूपीपीएलनि बिजाथि रनजित बसुमतारी आरो गुबुन फारसेथिं बीपीएफनि थामहिनबा एनडीएनि बिजाथि पानिराम ब्रह्म आरो बे 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबाव सोर देरहागोन सोर गोख्रों एबा बांसिन रायजो राजाफोरनि अननाय मोननानै देरहासार जागोन बेखौ लानानै रायजो सभानि सोद्रोमा प्रमोद बर' थामहिनबा तामुलपुर विधानसभा बियाबनि बिजाथि प्रमोद बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबाव यूपीपीएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथाङा गोबां मानि रायजो राजाफोरनि बांसिन भट मोननानै फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थि थामहिनबा 9 एप्रिलाव जानो थांनाय जा विधानसभा बिसायख'थि बेयाव गोबां भट मोननानै देरहासार जागोन होननानै बिथाङा बाथ्रा फोरमायदों। जेराव थांनाय 5 बोसोर काउन्सिल सरकार थामहिनबा प्रमोद बर'नि सरकार थानाय समाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिबान लानानै चिरां जिल्लानि गोबां दाब ओनसोलफोराव गोबां जौगानाय खामानि मावदों। बेखायनो रायजो राजाफ्रा रनजित बसुमतारी बिथांनो गोबां मानि भट होनानै गोबां बिबांनि फारागथियाव देरहासार जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों प्रमोद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला प्रमोद बर' बिथाङा 19 नं सिडली चिरां विधानसभा बियाबनि यूपीपीएलनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों आरो लोगोसे सिडली विधानसभा बियाबनि सायाव आरो रायजो राजाफोरखौ माबोरै खावलायदों बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। जोंनि आइ आफा रायजो राजा बे चिराङाव सिडलीयाव थांखि लाबाय जे यूपीपीएलखौनो देरहाहोगोन रनजित बसुमतारी बिथांखौनो देरहाहोगोन। थांनाय 5 बोसोर इएम थानाय समाव गोबां खामानि बिथाङा मावदों रायजो राजानि थाखाय। दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा खाबु मोनफिनदों। थांनाय बीटीसी इलेक्शनाव खाबु मोनाखैमोन जिहेतु बिथाङा बिनि बिजाथि नङामोन। दा बिथाङा बिजाथि जानाय लोगो लोगो फिन खाबु मोनदों रायजोफ्रा पुरा भट होगोन। 25,000नि बांसिन भट मोननानै रनजित बसुमतारी बिथाङा दिसपुराव थांगासिनो दङ सिडली ओनसोलनि आरो बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय।